बाव डिपार्टमेंट अफ साइंस एंड टेक्नोलॉजी मा खालामो तारमाने इंडियन इंस्टीट्यूट अफ साइंसआव बिसोर मोनसे अफिस दङ मेट्रिक पास जानाय हाई सेकेंडरी पास जानाय जाय गथ'फोरा साइंस फरायनो गोसो बे माबाखौ एग्जामखौ पास खालामना लिरबा एप्लाइ खालामबा बिथांमोना ग्रेजुएशन खालामनो हायो ग्रेजुएशननि उनाव एमएससी खालामनो हायो ओमफ्राय एमएससी आव जुदि थाङोब्ला आं साइन्सनिखौ बुंग्रोनि आगोलाव एमएससी आव थाङोब्ला मा खालामनो हायो जोंना डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजिया जों मा खालामो बिसोरो मोनसे एग्जाम लायो जुदि माबाया थाङोब्ला तारमाने जुदि एग्रिकालचार थाङोब्ला हाई सेकेंडरी साइन्सनि उनाव अल इंडिया एंट्रेंस एग्जाम जायो बे गासैबो भारतनि गेजेराव एंट्रेंस एग्जाम हायर सेकेंडरी पास खालामनानै बेनि उनाव एंट्रेंस एग्जाम जायोबा दुनियाव जेसेबां इन्डियायाव जेसेबां माने 32 बिसोर एग्रिकालचार इउनिभार्सिटि दङ बेयाव रेंक हिसाबै सिट मोनहैगोन बेजों लोगोसे फेल'शिप मोनो ओमफ्राय बिनि उनाव जुदि एमएससी खालामनोब्ला एमएससी आव डिपार्टमेन्ट अफ बाय'टेक्न'लजि मोनसे दङ बेयावबो परीक्षा होनो हायो बेयावबो जोंनि इन्डियायाव इसिबां माने बाय'टेक्न'लजि डिपार्टमेन्ट दङ बेयाव थांनानै 12,000 15,000 फेल'शिप मासाव बेयावबो एमएससी खालामनो हायो लोगोसे जोंनि आईसीआर इन्डियान काउन्सिल अफ एग्रिकालचार रिसार्चआबो एग्रिकालचाराव बेयावबो होनो हायो आरो जुदि पिएइचडि खालामनोबा एमएससीनि गेजेराव उनाव मा खालामनो University Grants Commission बा Council of Scientific Innovation Research Department of Biotechnology Department of Science and गासिबो फेल'शिप दङ साइन्स थाखाय बिथांमोना मा खालामो गासिबो एग्जामल' लिरनांगौ दानिया पिएइचडि खालामनायाव 37,000 JRF माने 37,000 मासाव सासे गथ'आ खालामनो हायो बिनि उनाव साइन्टिस्ट पजिशन लानो हायो माबानो हायो जुदि जाय गथ'आ तारमाने साइन्स फरायनो गोसो गैया बिथांमोना मा खालामो आर्ट्स फरायनो हायो आर्ट्सआव इउनिभार्सिटि ग्रान्ट्स कमिसना बेयाव माबा होयो फेल'शिप होयो बिथांमोननि बिए बिकम फरायनो बिनि उनाव जोंनि नर्थ इस्ट काउन्सिलाव बिथांमोनहाबो फेल'शिप होयो बिथांमोनहाबो ग्रेजुएशन लानो आरो बेयाव मा खालामो एमए खालामनो बा पिएइचडि खालामनो फेल'शिप होयो लोगोसे जोंनियाव मा खालामनो हायो दा नेशनेल स्कलारशिप पर्टेल दङ जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद मोजां जे तारमाने नेशनेल कमिसन अफ एसटि शेड्युल ट्राइबफोरनि मा खालामो बेयाव जुदि एप्लाइ खालामब्ला बेयाव जोङो फेल'शिप मोनो बेयाव नों जे तारमाने जोंनि बर' बिमा बिफाफ्रा मा गोरिब गुन्द्रा होननानै सोरबा जोंनि समावनो दंमोन जे साइन्स फरायहोआ गथ'फोरखौ जे साइन्स फरायबालायनो बिराद थाखा नांगौनो फैसा नांगौनो ओंखायनो साइन्सआव फरायनाङा नोंसोर आर्ट्सआव लानो बिदि नङा साइन्सजों आर्ट्सजों एसेल' डिफारेन्स जायो बेयाव गथ'फ्रा जाय जेरै गोसो कमार्सआव लानो साइन्सआव लानो बा आर्ट्सआव लानो बेखौ लानो हायो आरो जोंनि थाखाय बेल' नङा जे तारमाने फेसिलिटि बा इनफ्रास्ट्राक्चार जोंनि थासारिया जुदि जेसेबां माने गाज्रि होमब्लाबो जों दैया जेरै गावनि लामाखौ बानायना लांनाय जों लायो जों जेब्ला उन्दै सम दंमोन फरायनायमोन जोंहाबो बिदिनोमोन आंखौ फोरोंदों आंनि फोरोंगिरिफ्रा जेब्ला आं बिएससि एग्रि खालामो कर्नाटकआव जेब्ला आं फेल'शिप मोनो आं थांनो हायामोन जोंनि बिसोर कलेज अफ एग्रिकालचारनि फोरोंगिरिफ्रा आंखौ लेंहरनानै 15,000 थाखा होनानै कर्नाटकआव थांदों होमब्ला जोंनि लोगो बे माबानिनो मेजारनि सासे दङ डक्टर रबिन बर' बियो तारमाने एस'सियेट प्रफेसर माबायाव आसाम एग्रिकालचार इउनिभार्सिटियाव बिनि बिफाया रेलवे ट्रान्सपर्टेसन होनो नागिरदों बियो मा खालामदों गावनि फिसालानि नामाव आंनि टिकेट दानानै माबासिम कर्नाटकसिम हरदों तारमाने बेयाव मानो बेखौ बुंदों जे रायखांदों जे आं जे जोंनि मानसिफ्रा मालाबा सानो जे जोंहा रां रुपा गैला जोंनि बिमा बिफाया होनो हाला होननानै जाल्दाबजुबो गारनानै गेजेर गेजेर फरायनायखौ गारनानै सोरबा दाहोना थायो सोरबा लेबार मावहैयो बेखौ मावनो बिमाखौबो खावलायो जे बेबो तारमाने थाखा फैसाया दिनै दं गाबोन गैया बयबो जुदि फरायनाया मोजांब्ला बयबो हेफाजाब होयो आरो दानियाथ' ससियेल मिडियायावबो बिराद दङ सोरबा इउटुबाव आपल'ड खालामबाय जे जोंहा आंहा बिराद मोजां दानिया मोनफ्रोमबो मेट्रिक पास जानाय मोनफ्रोमबो हायार सेकेन्डारि पास जानाय बोसोरफ्रोमबो आं नुयो जे गथ'फ्रा जायफोर गोरिब गुन्द्रानि गथ'फोर बिथांमोना मा खालामो 80-90% खालामनानै बेयाव नुयो बिमा बिफा गाबबोयो होमब्लाबो तारमाने बर'फ्रा बयबो फैयो बर'ल' नङा आंखौ फोरोंनाया हारसायानोमोन जायफोर तारमाने हेफाजाब होदोंमोन हारसाफ्रा बेयाव बर' हारसा बिहारि बिदि होननानै जों सिनाखि खालामनाङा बिथांमोना मा खालामदों आंनो रां हरनानै आंखौ थिनहरदों होमब्ला बेयाव साननांगौ जे जोंनि लामाया तारमाने बिमा बिफाखौ खावलायो जे जेसेबां हायो फरायहो गथ'फोरखौ जेसेबां माबाया जादों गारहोनाङा माथ्र फरायनायल' माबा खालामा थाखा फैसाया दिनै दं गाबोन गैया जुदि गथ'फोरा मोजां फरायोब्ला बयबो सापर्ट खालामो बयबो हेफाजाब होगोन जोंबो दाना मोनसे दङ बर' डायस्प'रा फराम मोननाय बा जों गासिबो जेसेबां मानि बुहुमाव बर'फोर दङ आरो दिल्लीयाव जों दिल्ली एनसिआर बर' थुनलाइ आफाद दिल्ली बर' बाथौ गौथुम बेसेबां लानानै जोंबो जेसेबां मानि हेफाजाब होनो हायो जोंबो हेफाजाब होगासिनो दं बेमारनिफ्राय लानानै बा फरायसाफोरनि थाखाय गतिके बेयाव होनदों जे जोंनिया
तारमाने माबा गैया बेयाव फोरोंगिरि दंब्ला नोंथांमोनखौ खावलायो दे तारमाने जोंनि बर' बिजोंनि स्कुलफोराव टिचारफोर गैया बारा गैया बांसिनानो जोंनिया मा भेन्सार स्कुल आरो जाय गभर्नमेन्ट स्कुल दङ बे गभर्नमेन्ट स्कुलाव तारमाने फोरोंगिरिफ्रा मोजां गैया होमबा जों जेसे नेबाय थानांगौ बिनि थाखायनो फोरोंगिरि गैयिनि थाखायनो गासैबो बिमा बिफाया रागा जोंनानै बा गाज्रि मोननानै बा बिथांमोना सानो जे बर' मिडियाम फरायबा जेबो जानाय नङा ओंखायनो गुबुन गुबुन मिडियामाव फरायो खिन्थु आं बेयाव खावलायदो बिमा बिफाखौ जों थागे बिथांमोना जे बेफोरबायदि तारमाने कनफारेन्स माबाफ्राव जेसेबां माने एनुवेल कनफारेन्सफ्राव थाखा फैसा होआलासिनो जायफोर तारमाने एसे गोनां हायो टेबोल चेयार होनो हायो स्कुलफ्राव एसे दैथायहर बिनि उनाव बेन्चफोर बायना होयो बयबो हेफाजाब होयोब्लासो जोंना हारिया थागोन जेब्ला जोंनि रावा थागोन हारिया थांनानै थागोन जेब्ला जोंनि हारिया थागोन होनब्ला थुनलाइयाबो थागोन जेब्ला जोंनि थुनलाइया थागोन होनब्लासो हारिमुवाबो थागोन होनब्लासो जोंनि बर' हारिया गेरेमसा जागोन बेयाव बुंदों जे तारमाने जोंनिया फेसिलिटि गैया होननानै सोनारबाय थायो जे सरकारा माब्ला एपइन्ट खालामदों ओंखायनो थुनलाइ आफादखौबो आं खावलायो फरायसाफोरखौबो खावलायो गासैबो जेसेबांनो गोरों गोरा दं बिथांमोनखौ खावलायो जे डाइरेक्ट मोनसे फोरोंगिरिनि मोनसे आइडिया आफादफोर दा बे आफादफोरा मा खालामनांगौ जायफोर तारमाने मोजां मोजां फोरोंगिरि बिथांमोनखौ बासिनानै बेयाव मोनसे रेकर्डफोर खालामो नटफोर बानायो बानायनानै साथ्र'फोरनो सार्कुलेट खालाम आरो मोनफ्रोमबो स्कुलाव जुदि थाङै जुदि माबा गोसार होयोब्ला होमब्ला आं सानो जे आरो तारमाने बर'नि गेजेराव टिचार अभाबनि बा टिचार गैयिनि जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बेखौ अरायबो खालामनो हागोन ओंखायनो जों गेजेर ससेयाव जों मा खालामदोंमोन जेसेबां माने बर'फोर दङ बर' टिचारफोर दङ बिथांमोनखौ नांजाबहोनो नाजादोंमोन बे नांजाबहोनानै जों खालामनो हागोन माब्रै तारमाने बर' बिजोंखौ माब्रै जोङो बर' बिजोंनि गथ'फोरखौ माब्रै जोङो तारमाने कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बा दानि जुगनि जेसेबां माने माबा दङ बेयाव कम्पिटिटिभ खालामनो हागोन बेखौ जों सावरायनो नागिरदोंमोन बेयाव नोंथांमोननिबो हेफाजाब नांगौ नोंथांमोननि फोरोंगिरिफोरनि हेफाजाब नांगौ बेयाव आं सानो जे जिहेतु थुनलाइ आफादा बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि जायो नोंथांमोना फोरोंगिरिफोरखौ लेंहर नोंथांमोना जायफोर गोरों गोराफोरखौ लेंहरनानै ज' मोनसे माबा जथुमाखौ बे जथुमायाव रायलाय जे जों माबोरै बिहोमा होनो हागोन जाय जानानै गोरों गोरा बिथांमोना हारिनि थाखाय माबोरै बिहोमा होगोन जाय तारमाने फोरोंगिरिफोर बिथांमोना हारिनि थाखाय माबोरै बिहोमा होगोन बेखौ सावरायनाय बेखौ आं सानो जे बेयाव बेखौल' लेंहरनांगौ बे गुबुनखौ लेंहरना बेखौ खालामनाङा ओंखायनो बेखौ बुंनानै आं बे थुनलाइ आफादनिसिम बुंलायै खावलायो जाहाथे थाबैनो बिथांमोना बयखौबो लेंहरो स्पेसियेलि फोरोंगिरि फरायसा आरो बिमा बिफाखौ मोनसे मिटिं खालामनांगौ जेसेबां माने गुवाहाटियाव दं बिराद गोरों गोरा दं खिन्थु थुनलाइ आफादजों जेबो जगाजग गैया गुवाहाटियाव जोबोद गोरों गोरा दं फरायसाफोरजों जेबो जगाजग गैया बैफोरबायदि मानसिफोरखौ नोंथांमोना कानेक्सन खालामनांगौ कानेक्सन खालामनो राउन्ड टेबोलाव लाबोनांगौ बिथांमोननि कन्ट्रिबिउट लानांगौ जायफोर बायदि स्कुलफ्राव हरनांगौ बिमा बिफाजों हेफाजाब होनांगौ बेखौ लाबोनांगौ बेखौनो बुंनानै आं सुंद'यै बेखौनो बुंबाय गतिके नोंथांमोना जुदि सोरबा आइडिया नांगौबा सोरबा माबा मोनसे नांगौब्ला आंनि नामा निराला रामसियारि बे गुगोलाव टाइप खालामो मोनगोन निराला रामसियारि आरो आंनि इमेल आइडिया फन नाम्बारा बे गुगोलाव दङ इन्टारनेटाव निराला रामसियारि टाइप खालामबा एनि टाइम जेब्ला नोंथांमोना सानो जे गथ' गथायनो माबा मोनसे आइडिया होनांगौ बा गथ'फोरनि माबा मोनसे सोंलु नांगौ नोंथांमोना आंखौ इमेल लिरनांगोन फन खालामनो हागोन गतिके जोंहा समाबो एसे खम जोंहा गोबां जोंनि आलासि हांख्रायजानाय बिथांमोनाबो दङ आरो धरित्रि नार्जारि बिथांमोनाबो बिदिनो होनगोन गतिके नोंथांमोनहा जेसेनो फरायनायनि सोमोन्दै नांगौ एकाडेमिकनि सोमोन्दै नांगौ माबोरै फरायनांगौ बबावबा फरायबा मा फरायनो हागोन बबाव मा एप्लाइ खालामबा मा तारमाने फेल'शिप मोनगोन स्कलारशिप मोनगोन बबेयाव माबानो एडमिसन लानो माबोरै फरायनांगौ नोंथांमोनहा जोंनो लिरहरनो हागोन इमेल एड्रेस दङ इन्टारनेटाव नायबानो निराला रामसियारि धरित्रि नार्जारि दिगन्त नार्जारि हिमालय बसुमतारि बिथांमोनखौ लिरबानो नोंथांमोना लिरबा जों अरायबो दङ नोंथांमोननि थाखाय अरायबो नोंथांमोननि थाखाय हारिनि थाखाय जोंबो माबा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनो हायोब्ला जोंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद मोजां जागोन बेखायनो गासैबो आंनि बे मोनाबिलि गोजोन मोनाबिलिनि थाखाय मोनाबिलि हामलायनाय हरनानै खुलुमनाय हरनानै आंनि बिबुंथिखौ एसेनो फोजोबबाय गोजोन्थों उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय, FNF, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड,
जुरि पाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।